हेलौ। औ हेलौ सार। औ खुलुमबाय। औ खुलुमबाय। औ नोङो सोर मा बुंनो नागिरदों नोङो बुंनाय। दा सार दाख्लै जेनेबा नोंसोरो जेलाव थांनानै लोगो हमहैनाय रायलायनाय स्टेपफोरखौ जों मोजां मोनदों आरो मा। आदसा आदसा। जों थारमाने बेबायदि जेल सिङाव रावजोंबो बेबायदि नायसनजायाखैमोन नालाय। औ। बेसे 9 बोसोरानो जालांबाय नै दिनैसिम जों बेबायदिखौ लोगो मोनफेराखैमोन आरो। औ आं जेरै रायलायहैदों, आं थांनानै रायलायहैनाय बायदि। औ बिदिखौ जों बेखौ जों बिराद मोजां मोनदों आरो दा। बेखे आंखौ मोजां मोनदों आरो ना। औ मोजां मोनदों औ। आदसा दाख्लै जे जेलाव जोङो जिथुनाखि रायलायहैबाय, बै रायलायनाय बै ग्रुपआवहाय नोंबो दंफायोमोन ना? रायलायनायाव आं गैयामोन, आं एसे साइडआवसो दंमोन। साइडआव दङमोन ने, खिन्थु बाथ्राखौ लोगोफोरनिफ्राय मिथिजोब्बाय। औ मिथिबाय, औ मिथिबाय। औ, लोगोफ्रा मा रायलायदों बिनि उनाव? लोगोफ्राथ' गासिबो मोजां मोनजोबदों, ओमफ्राय जाहाथे बे खामानियाव जुदि आगान होबोलायबा बे बिदिसिम थांनो ओंखारदोंबा बयबो सापर्ट खालामदों, ओमफ्राय जाहाथे साक्सेस जायो, मोगथाङाव साक्सेस जायो, जों बेखौ लुबैदों आरो दा। बेखौ लुगैबाय थादों आरो जोंनिथिंजायनिफ्राय। औ। औ दा। जोंहा जानोल'सो नांगौ नालाय। जानोल' नांगौ। ओमफ्राय बेनिफ्राय जिथु मेम'रेन्डाम दैथायहरदों द्रौपदि मुर्मुनो, बे कपिखौ नोंसोर जों सिङाव मोनदोंना? औ। मोनबायना? औ। औ, बिदिबा दायो मा होननानै बुङो, नोङो बर' रायजो राजाफोरखौ हो। औ। बर' रायजो राजाफोरखौ, बर'नि मेलेमजिबिफोरखौ बा सिगनेटरिफोरखौ नोंनि थिंजायनिफ्राय मा मा बुंहरनो लुगैदों, जिथु नोङो फासि जानायनि मोनसे माबायाव अबस्थायाव दङ नोंजों बिष्णुजों, नङा होमबा? औ। औ, दा ओंखायनो नोंनिफ्राय नोङो बुंहरलाय खिसु खोथा, मा मा बुंनो लुगैदों सानदों, बुंहरनाय नोंलाय देलाय। दाथ' जोङो बुंनो लुबैनाया बेनोदि आरो जों सिगाङावबो माखासे खोथा अनेक बुंहरखांखाबाय, जेनेबा बर' रायजो राजानि सिगाङाव आरो सोरबा पलिटिकेल हान्जाफोरनि गेजेराव। औ औ। मा लामाजों थाङोब्ला जोंखौ जेलाव थानायफोरखौ बरननो हागोन मोजां लामाजों। आरो जेनेबा जोंहाथ' न'खरफ्राव जेबो गैया, थाखा फैसाबो गैया। औ औ। ओमफ्राय न'नि मानसिया ओंखारनानै थाबायना होनो, उखिल हमना होनोबो न'आव जेबो गैया। जेबो गैया। मानसिफोरबो थाबायनो रावबो गैया। औ औ। बे एसेबां बिराद खैफोदाव गोग्लैखाबाय आरो जों बे 9 बोसोरनि गेजेराव। औ औ। ओमफ्राय दा जों बेखौनो लुबैयो जे गासै रायजो राजायाबो जेनेबा सापर्ट खालामनांगौ जोंखौ दा बख'नायाव। बख'नाय। आरो सोरबा पलिटिकेल हान्जाबाबो सापर्ट खालामनांगौ, जयै खौसे जानानै जों बेखौ लुबैदोंमोन आरो। लुगैदोंमोन आरो। औ। औ, लुगैबाय थादों आरो ना। औ। औ, बे बयबो गाव गावबागाव खामानियाव गाव गावबागाव गादिनि लालसायाव बयबो बेस्थ' थाजोबनानै बेफोर खामानिफोरखौ थालांबाय थानाय, माबाय थानाय बिदि नुदों जोङो जेनेबा। औ। बिदि नुदों, बेबायदि जानो नाङामोन, जानो नाङा। जानाङा। आरो आंनिथिंजायनिफ्राय नैबेखौनो आं बुंनो नागिरो, दिनैबो बुंगोन आङो, दाख्लैबो आं बुंबोदों नोंसोरखौ जेल सिङाव हो। औ। न'नि लिडारफ्रा, सिगनेटरिफ्रा ज' जानानै हो। औ। ज' जानानै खनसे दिल्लीयाव अमित शाह आरो इण्डियानि प्रेसिडेन्ट द्रौपदि मुर्मु आरो बिनिफ्राय नरेन्द्र मदि बिथांमोनखौ लोगो हमनानै गोजोन सुक्तिनि मुङाव आरो नैबे बिटिआर गोरोबथानि बाथ्राखौ लानानै सावरायोबानो नोंसोर गखायो। औ। आंनि मोन्दांथि दै, भुल जादोंबा निमाहा होथों रायजो राजाफ्रा हो। औ। बै जा सिगनेटरि बिथांमोनहा बा जेनेबा दैदेनगिरि बिथांमोनहा निमाहा होथों गोरोन्थि जादोंबा। खिन्थु आंनि मथेबा बिसोर ज' जानानै बाथ्रा बुंहैयोबानो नोंसोर गखायो। नाथाय मा खार'नाव बिथांमोना बुंहैनो हायाखै बा बुंहैयाखै, बेखौ साननो गोनां जाबाय थादों। औ। जों साननो गोनां जाबाय थादों, नोंसोरबो साननो गोनां जाबाय थादों, रायजो राजाफ्रा, इन्टेलेक्सुयेलफ्रा साननो गोनां जाबाय थादों आरो। दा जों आसा खालामदों, रायजो राजायाबो आसा खालामदों, नोंसोरबो आसा खालामदों, जाहाथे बिथांमोना नैबे जों सावरायनाय बायदि माखासे इनिसियेटिभफोरखौ लानानै नोंसोरखौ सख'नायाव गोख्रों खामानि मावनांगौ आरो जेनेबा। मावनायखौ लुगैदों आरो जेनेबा जोङो रायजो राजा जानानैबो बा इन्डिजिनियास पिपल वेलफेयार अर्गेनाइजेसन आफाद जानानैबो जों बेखौ लुगैदों। दा बेनिफ्राय नोंनिफ्राय आरो मा बुंबावनो नागिरदों बुं। बेखौथ' बुंनायाथ' आंबो आरो माथो बुंबावनो, जायखिजाया जेरै नोंसोरबो लुबैदों, गासैबो लुबैखादों बेखौ। दा खिन्थु मा बिथिंनि थाखाय जोंखौ बे खामानिखौ मावनानै होआखै एसे गोबावसिमाव, बेखौ जों सानबाबो सानस'नो हायाखै। दुखु दाहा सहायनानै थानो गोनाङा जों बेखौ जादों आरो दा। औ औ औ औ सहाय। बेथ' इण्डियानि माबायाव लिरनाय दंखायो दि जेनेबा, आरो ल'आवबो बेखौ हगारखानो गोनां जायो दि सुथि जानायनि उनाव मालाबाबो दोननो हाखाया जेलाव। बेखौ हगारनो गोनां जाखायो मावोबानो खामानिखौ। बे बाथ्राखौ नैबे जोंनि मेम'रियामाव IPWनि मेम'रियामाव बे बाथ्राखौबो रायखांदों। गोबां बाथ्रा रायखांनायनि गेजेराव बेफोर बाथ्राखौबो जों रायखांहरजोबदों। जथेस्थ' खोथाखौ उल्लेख खालामनानै हादों। ओमफ्राय बेनिफ्राय दा नैबेखौ आं सोंनो नागिरदों, नोंनि गामिया मामोन? आंनिया? आंना बै दुलिगाव, सोमदारि दुलिगावा। सिमथारि दुलिगाव, मा डिस्ट्रिक्ट? डिस्ट्रिक्टआ चिरां। नोंनिया चिरां। ओमफ्राय बिफानि नामा मा नाम? बलेन्द्र बसुमतारी होनो बिफाखौ, आफाखौ। अलेन्द्र बसुमतारीनि नोङो फिसाला? औ। आदसा आदसा, नोङो बेसे गोबाव जाखोमोन बे आफादाव माबानाया थानानै खामानि मावनाया, मा बेसनिमोन? आङो 26 बेसनि, जेला बे भुटान एटाक जाखांनानै बै सेरफांगुरि केम्पआव फार्स्ट ट्रेनिं जादोंमोन जों, बे 26 बेसआव जोंनो फार्स्ट ट्रेनिं लादोंमोन आरो। आदसा आदसा। जेनेबा भुटान एटाक जाखांनायनि उनाव। औ औ लाखांनायनि उनाव। औ, आदसा, नों अजय बसुमतारी ना? औ, अजय बसुमतारी। आफादाव मा होननानै बुङो? आफादाव बिबुहुम होनो। बिबुहुम आरो बिबुहुम। अजय बसुमतारी नङा होमबा? औ। आदसा, बिमानि मुङा मा मुं? गामिफ्राव जेनेबा माबायाव डकुमेन्टस एड्रेसाथ' आंनिया बिरखां बसुमतारीसो। आदसा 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 आदसा। ओमफ्राय बे आफादफ्राव लानायफोराथ' गुबुन गुबुनखौसो लालाबायनाय बिसोरो। लालाबायो नालाय, आफादाव हिसाबै बिबुहुम आरो। दा नोंहाबो फासि जानो गोनां फरजायाव दङ आरो दा? हा? फासि जानो गोनां फरजायाव दं आरो, नङा होमबा नोंबो दा? औ, जोंखौथ' माबायावनो नै बोसोरब्रैयानो जानोसै नै जोंखौ फासि अर्डार होनाया, ओमफ्राय दिनैसिमबो जोङो जेबो रिजाल्टबो मोनाखिसै। जेरै दं ओरैनो थानांबाय। बेखौनो नेबाय आरो जों, जुदि खामानिखौ मावाबाथ' उफाय गैया, जोंखौ जेब्ला गभमेन्टआ होनो फासि होनो लांगोन अब्लानो ओंखारनांगोन जोंलाय, उफाय गैया। औ औ औ ओंखारनांगोन। आदसा, बे बिराद दुखुनांथाव, बिराद दुखु गोनां बे खोथा। आं मोनसे खोथा सोंबावनो नागिरदों, नोंहा मोनबेसे दङ दा केसा? आंना बे मोनसेयाथ' बे कनभिक्ट जाबाय, ओमफ्राय दा मोनसे नै ट्रायल सोलिबाय थानाय, बे मोननै। ट्रायल सोलिबाय ओमफ्राय थानाया मा? तेजपुर मोनसे दंबावोमोन। तेजपुरनिया दाख्लै आंखौ हरसे लांनानै सानसे सानाव लांनानै ओमफ्राय मोनायाव दोनफैफिनदों, ओमफ्राय ओइदिनखालि 7 बोसोर जेल होदों। 7 बोसोर जेल बे मोनसेया? औ, तेजपुराव लांनानै आदसा थानायाव लांदोंमोन, केस दंबावोमोन नालाय आंहा बेयाव। औ, 7 बोसोर जेल राय होदों बेयावबो? औ, जेल राय होखांबाय बेयावबो 7 बोसोर आंखौ। ओरै फासि जानो गोनाङाबो थाखाबाय। आरो नैबे राय मोनसेयाव 7 बोसोर जेल। औ, 7 बोसोर जेल होदों। दा मोनसे सोलिबाय थाबावदों केस। औ, ओमफ्राय दा नैबे लास्ट मोनसे दंबावो आरो दा ट्रायल सोलिबाय थानाया। बिराद दुखुनांथाव, बिराद दुखुनांथाव, बिराद दुखुनांथाव। आरो बै जेब्ला नोंसोरखौ माबायाव कर्टआव लाङो बा माबायाव हाजिर खालामहैनो लाङो, बे समाव माबाफोर मेन्टेलि टर्सारफोर होयो नामा बा माबा मोनसे पानिसमेन्ट माबाफोर होनानै सेबो नामा? बिदिथ' जेबो सेबा कर्टआव, जायखिया उइटनेसा फैनानै जोंखौ माबा बिदिनो आसि थुखैयो, गावनायाव बेबो दंमोन, ओरै खामानिफ्राव अबेबा अबेबा खामानियाव जरिथ' दं होननानै बेफोरबायदि आसि थुखैयो आरो डाइरेक्ट खोन्थाना होयो नालाय एनआइएआ। एनआइए, आচ্ছা आচ্ছা आচ্ছা। औ, बिदि खिथाबाय नालाय नंगौ होननानै बुङो, फट'खौ खिथानानै बिदि थुखैयो। आरो बेयावनो प्रुफ जायो आरो। आচ্ছা आচ্ছা आচ্ছা, एकदम उइथ फट' खोन्थानो हाथारदों आरो नोंनि बे माबाफोरखौ प्रमानफोरखौ ना? बे जेनेबा आं माने उइटनेसफोरनो खोन्थाना होयो, जेनेबा बिसोर लोब्बा दंमोन, बेबो बेफोरबायदि खिथाथारना होयो। आচ্ছা आচ্ছা आচ্ছা। ओमफ्राय जि जायगायाव बबेबा जाथायावथ' जों लोब्बायानो गैयामोन आङो, ओमफ्राय दं होननानै बुंहोथारबाय आरो आंखौ। जाबसिननानै बुंहोनानै बायध' खालामनानै जेनेबा बे माबाखौ बुंहोथारदों। नङा, जोंखौथ' बुंहोआ, बै उइटनेस फैयो जे हाखि, बिसोरखौ नंगौ होननानै बुंहोयो आरो। औ, उइटनेसखौ नंगौ होननानै बुंहोनानै बेनो बेबायदि खालामबाय बिसोरो बेखौनो, जोंखौथ' उल्था बुंनो चान्स होआ ना। बुंनो चान्स होआ, औ। बेबायदि खालामना होदों आरो बिसोर आंखौ। औ बेबायदि खालामना होदों। ओरैनो नोंनि केसआ मेनलि बबे जाथायाव माबा खालामनायाव नों माबा खालामजानाय बे माबाया? बेयो दा फासि अर्डार होनाया? औ, फासि अर्डार होनाया। बेयो बै माबायाव बिस्वनाथ सारिआलियाव ढेकियाजुलियाव बै माबाफोरखौ आदिबासिफोरखौ बावाखैमोन होनब्ला? औ। बे समाव गावनायनिनो माबा खालामफादों आं जै बिष्णु बेरेमाजों आंजोंखौ। बिष्णुजों नोंजोंखौ आरो? औ, जोंखौ बेहाय लोब्बा दं होननानै डाइरेक्ट प्रुभ खालामदों आरो। खिन्थु जैदिनखालि जाथाय जादों आङो बे समाव ढेकियाजुलियावनो गैया, नैबे बिस्वनाथ सारिआलियावसो दंमोन, मोनसे हाजोआवसो दंमोन आङो, अरुणाचल हाजोआव। बिष्णुबो नोंबो गैखाया बे समाव? बे जेन'बा दंमोन बेयावनो ढेकियाजुलियावनो, खिन्थु आं नैबे बिस्वनाथ सारिआलियावसो दंमोन, अरुणाचल हाजोआव। अरुणाचल हाजोआव दंमोन। औ, बेखौनो आंखौ हजोंहाय गावदों होननानै एनआइएआ उइटनेसफोरखौ बुंहोनानै बेबायदि रायहोहोबाय आरो आंखौ। रायहोहोदों, जाबसिन होदों। औ, जाबसिन। आदसा, बिनिफ्राय नैबे खोथाखौ आं मोनथिबावनो लुगैदों, बे सुक्तिनि उनाव सुक्ति बे होनानै फैबाय, जेनेबा आफादनि मानसिफ्रा लिडारफ्रा सुक्तियाव जेनेबा सिगनेसार होनानै फैबाय हो, बिनि उनावथ' जोंहा रन्जन दैमारि सारा जेलाव हाबफैफिनबाय। जेलाव हाबफैफिननायनि उनावथ' नोंसोर रन्जन दैमारि सार नोंसोर ज' लोगो मोनलायजोबाखै होनबा? औ, लोगो मोनदों। बेयाव सारजों नोंसोरजों मा मा रायलायखो जेनेबा ओरैनो नैबे नोंसोर गनाय गयै बा सुक्तिनि खोथा मा मा रायलायखो जेनेबा? बेबो बे समाव जोंखौ क्लियार होनो हायाखै, जों सावरायलायबाय थादों ज'नो। ओमफ्राय गावबो जे जेलाव हाबफैफिनदों सानस'नो हायै जानांदों आरो मानसिया बियो। सानस'नो हायै जादों आरो। औ, गाव मानो जेलाव फैफिनबावखो सुक्तिखारि हिसाबै, बा आंनो सहि होनानै फैबाय, आंखौ बोरै जेलाव हरफिनखो बेखौ गावबो सानस'नो हायाखिसै। ओमफ्राय जोंनि सायावबो बियो बेखौनो बुंदों जे बेबायदिबाथ' गलांनांगौआ एसे थान जागोन, दा बेबायदि परिस्थितियाव फैदों, बेफोरबायदि जाहैबाय आरो। औ, बे खोथाखौ शेयार खालामजाबलायलायदों आरो। औ, जों शेयार खालामलायबाय थाखायो, लोगो हमलायबाय थाखायोमोन जों। औ, बेयावथ' ज' थाजाबलायनो माजाबलायनो मोनखायो नालाय। औ, थांलाय फैलाय खालामलायबाय थादों मोनखायो, बै दाबसे जायगायावनो केराम गेलेनाय नायलायलायो मायो, ज' सावरायलायो, गिटार दामलायनाय मानाय बेबायदि खामोन सिगाङाव। औ, आदसा। ओमफ्राय बेयावनो बोथोरफोरानो सोलायलांबाय, बोरै बोरै जालांखौ हमस्लाबनोनो हायासै। जोंबो इसेबां आसा खालामबाय आरो गावसोरबो दा जाय सरखार बिसोरो इसेबां जोंखौ बुंहरबाय थादों, बिसोरो सिन्था खालामनाङा बे फै एकदिननि गेजेरावनो माबा मोनसे मोजां खबर फैगोन होननानै नेहै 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 दिनैसिमबो बे फरजायावनो दं। ओमफ्राय जेब्लायबो खालि बे जागोन, ओमफ्राय समा बारलांबाथाय खुनु जानायनि आगानसेबो बारायनायखौनो जों नुनो मोनाखिसै आरोखि, बेबायदिसिम जानानै फैदों दा। औ। सावरायनो मोननानै मोजां मोनदों, मोजां मोनबाय। मानसिफोरजों रायलायनो मोनबाथाय जोंबो मोजां मोनो, थारमाने मोजां गाज्रि जोंबो गासिबो मानसिफोरजों रायलायहरनो लुबैयो, खिन्थु माब्लाबाबो समबो मोना आरो उसुबिदाबो जायो माब्लाबा, बेबायदि जाना होयो। औ। टटेलथ' नों मा हान्जानिमोन? मा हान्जानिमोन नोङो? आङोथ' बे एसनिमोन। एसनिमोन ने? औ। आदसा, एसनिबा जेनेबा दै बे माबानि सासे दा गैला जाहैबाय, जेनेबा सावरायग्रानि नङा होमबा? सावरायग्रानि। औ, सावरायग्रानि। औ। आदसा, नोङो दा जेलावथ' थाबाय आरो बिनि ग्रुपनिबो मानसिमोन नोङो। दा सावरायग्रानिसिम माबाफोर नोङो खावलायहरनो बा बुंहरनो सानो नामा आंनि जुगुदे? बेखौथ' जों सिगाङावबो आं बेजों फनावबो रायलायखांखाबाय सिगाङावनो। औ। ओमफ्राय माबोरै मावखो, माबोरै मा खालामनो नागिरदों दा बेखौ अनेक बार सावरायहरबाय जोङो बेजों। आदसा, औ। ओमफ्राय बेयाव बियो फाइनाल खबरखौनो होनो हाया, थारमाने मावनायाथ' मावनो डिसिसन लागासिनो दं, र' सिन्था खालामनाङा बेबायदिल'खा आरो, ओमफ्राय गुबुन खोथा जेबो गैया। ओमफ्राय बिनिफ्राय मावनो डिसिसन लाबाय थायो, ओमफ्राय मावनाय जायोना जाया? मावनायाथ' मावबाथ' नुखायो, मिथिखायो, रायजो राजायाबो मिथियो, आरो दिनैसिम गावसोरबो जेलावनो हमफैबाय थागौ जुदि खामानि मावदोंब्ला। जेलाव लिंहरबाबो फैया, ओंखायनो साननो गोनां जानानै थाबाय, माथो खालामबावनो। दाख्लैबो बे प्रग्राम खुंनायाव फैगोन आसा खालामदोंमोन, बयबो गैया फैयासै, एसे मोजां गाज्रि सावरायबावनोसै होननानै बयबो आसा खालामजोबदोंमोन, गैया फैयासै, माथो खालामबावनो। औ, थाङासैबालाय माथो खालामनो। बेनिफ्राय बिदिबा नोंसिनि मथेबा नोंसोर जेल सिङाव रायलायलायनाय मथेबा जोंनि इन्डिजिनियास पिपोल वेलफेयार अर्गेनाइजेसना जिथु लाइजाम हरदों बेखौ मोजां मोनदों आरो ना? मोजाङाथ' दा गावसोरनि खोथा बायदिबाथ' नोंसोर जिबायदि खोथा बुंदों बेखौ जों मोजां मोनदों आरो साक्सेस खालामनो हायोबाथ' गासै बर' रायजो राजाफोरनिफ्रायबो बिराद गोजोननाय मोनगोन। होनबा नोंसोरबो जिथु आसा खालामदों, जोंबो जिहेथु नाजानायबाय थादों, मोननै मोनथाम आरो गुबुन गुबुन सिस्टेमजों भारत गभर्नमेन्टनो हो, जेनेबा हमना ला प्राइम मिनिस्टारनो, सोरबा न'खर मन्थ्रिनो हो, सोरबा प्रेसिडेन्टनो, बेबायदि स्टेप बाय स्टेप मावहरबावनायनि थांखि लाबाय थादों जोंबो। जोंबो थांखि लाबाय थादों, गुबुनाबो थांखि लाथों। जेनेबा जोंना नैबे नङा, जोंनिया जोंनि पिपल वेलफेयार अर्गेनाइजेसना नैबे नङा जे होमबा दा नै मोनसे खामानि ओंखारलायबायना, सिङाव साइन होनो लिंहरबायना। नंगौ। एसे उसुबिदा जाबाय रायलायनो। औ, दा हागोन होनबा। औ, जायखिजाया होमबा बेखिनियावनो दिनै गोजोननाय लाथ'नोसै खोमा। होमबा उनफ्राव लोगो मोनलायबा मोजां समफ्राव आरो खेबसेबाव रायलायबावनोसै। गुबुनाबो मावथों, जोंबो मावलांबाय थागोन, बेखौनो हरनाय जाबाय। दिनै नोङो बेखिनि रायलाय हरनायनि थाखाय धन्यबाद थाबाय। औ दे दे, गोजोनबाय दे।